सारे सा नि सा नि धा नि धा पा धा पा मा गा मा गा रे गा रे सारे सा आकारजों हा बुजि मोनबाय खुलुमबाय आं दिबिकन बर' आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायबाय बे भिडिअआ बिथांमोननि थाखाय जाय बिथांमोनानोखि दायो गोदान सोलोंदों बा बेसिक खिनाखौ हाबाय दे बेसिक हानायनि उनाव जेब्ला नोंथांमोना मेथाइ खननो ट्राय खालामगोन स' बिथांमोननि थाखाय आरो जायफोरा बेसिकखौ दासिमबो मोजां हायाखै सारेगामा पदानि सायाव दाबो मोजां खननो हायाखै बिथांमोना बेखौनो ट्राय खालामबाय थाबानो जाबाय अके स' आं नोंथांमोनखौ खटका मुरकि मींडनि सोमोन्दै अलरेडि आंनि बड' सोरगोम बे इउटुब चेनेलाव मोनफा मोनफा होनाय दंखायो स' आं दायो नोंथांमोननो बे खटका मुरकि ओमफ्राय मींड बिनि आङो नोंथांमोननो मोननै अलंकार खोन्थागोन जाय अलंकारखौ नोंथांमोना बार बार प्रेक्टिस खालामोबा बे जितु खटका मींड ओमफ्राय जितु मुरकि बे नोंथांमोननि गोदोनायाव फैगोन आरोना अके दायो आं नोंथांमोननो खोन्थागोन खटकानि सोमोन्दै स' खटका माने जाबाय मा बाथ्रायावनो एसे बिनि इसारा दंखायो खटका माने एसे झटका सुरखौ माने एसे फोनना फैनाय टाच खालामना फैनाय एसे स्पिडाव एसे झटका होनाय अके गिबि अलंकाराव नाय मा फैगोन अलंकार जेनेबा जों सिम्पल मोनसे अलंकार मा दङ नाय आङो स्केलखौ सि शार्प लादों दे नोंथांमोना गावबा गावनि स्केलजों बेखौ प्रेक्टिस खालामबानो जाबाय सारे सा रे गा रे बेखौ लागोन जोङो सा रे गा मा पा धा नि सा नि सा रे सा नि धा नि धा पा धा पा मा गा रे गा रे सा रे सा बे जाबाय सिम्पल मोनसे अलंकार दा बेयाव जोङो बोरै खटकानि प्रेक्टिस खालामगोन नोंथांमोना नायदो सा रे सा माने मा जाबाय रेखौ फोनानै होबाय सा रे गा मा पा धा नि सा नि सा रे सा नि सा नि धा नि धा पा धा पा मा गा रे गा रे सा रे सा बुजि मोनबायना दा बेखौ नोङो एसे स्पिडाव खनोब्ला बोरै खोनागोन नाय सा रे सा रे गा रे गा मा पा धा नि सा नि सा रे सा नि सा नि धा नि धा पा धा पा मा गा रे गा रे सा रे सा ओके दा जों बेखौ आकाराव खनबा बोरै खोनागोन नाय बेखौ एके लिन्थ्रियै खेबसेयावनो खनलांबा बोरै खोनासंगोन नाय सारे सारे गा रे गा मा पा धा नि सा नि सा रे सा नि सा नि धा नि धा पा धा पा मा गा रे सा रे सा आकारजों बुजि मोनबाय दा बेखौ जोङो आं नोंथांमोननो जेरै खोन्थादों बिदि नोंथांमोना प्रेक्टिस खालामबानो जाबाय गिबियावनो लासै दै आकारजोंबो लासै स्वरजोंबो लासै बेखौ जों दायो खेबनै खनबा बोरै माने एकदमबारे बोरै खोनागोन नाय सारे सा रे गा रे गा मा पा धा धा नि सा नि सा नि सा रे सा नि सा नि धा नि धा पा धा पा मा गा रे गा रे सा रे सा ओके बेखौ आकारजों खनबा बुजि मोनबाय दा नोंथांमोना बिदिनो बेखौ बार खनबाय था आं नोंथांमोननो अलंकार खननायनि मोनथाम स्टेप खोन्थादोंमोन बे मोनथाम स्टेपआव नोंथांमोना प्रेक्टिस खालामनाय साप'ज सा रे साखौ अनलि साखौ सा गाबज्रिबाय ओमफ्राय बाखिखौ खोनासं सा रे गा मा पा धा नि सा
सा नि दा पा मा गा रे सा बे जाबाय खटका दे बिनिनो आरो मोनसे अलंकार नोंथांमोननो लिरनो हागोन बेबो सिम्पल बे सा रे सा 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 रे सा सा साखौ डाबल खालामना होबाय लास्टआव सा रे गा मा पा मा दा नि दा नि सा नि सा रे सा सा नि सा नि दा पा पा मा गा मा गा रे सा रे सा सा ओके सपोज बेखौ डाबल खालामबाथाय नाय सा रे सा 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 आ बुजि मोनबाय दा मोनसेयावनो बिनि उनाव नेक्स्ट आङो नोंथांमोननि गेजेराव मुरकिखौ लाबोनोसै दा मुरकिया मा बुस्थु नाय बेबो खटका बायदियानो डेफिनेसना एसे सेम टु सेमानो एसे उल्टा पाल्टा जायो दे इउटुब आरो बुक्सआव फरायबाथाय एसे कनफिउजन जायो खिन्थु जोंनि गुरुजी बिथाङा बुंदों मा नोंनि खननायनि सायावसो बियो डिपेन्ड जागोन दायो बिनि आं मोनसे सिम्पल अलंकार खोन्थागोन जाय मोनसे अलंकारखौ आं नोंथांमोननो सिगांबो खोन्थादों आरो बे इम्पर्टेन्ट बेनिखायनो नोंथांमोननो बार बार खोन्थागोन आङो अके मोननै अलंकार खोन्थागोन आं नोंथांमोनखौ मुरकिनि अके नाम्बार 1 आव दङ सा रे नि सा रे गा मा पा दा नि सा रे नि सा बे दा जों बेखौ मुरकि बायदि प्रेक्टिस खालामोबा माबायदि जागोन नाय सा रे नि सा रे गा मा पा दा नि सा सा रे नि सा नि सा दा नि पा दा मा पा गा मा रे गा सा रे नि सा ओके दा जों बेखौ सा रे नि सा बिदि खालामजागोन रे गा सा रे डाबल नोंथांमोना आं जेरैबायदि खटकाखौ बुंदों बिदिनो मुरकिखौ प्रेक्टिस खालाम खिन्थु मुरकि प्रेक्टिस खालामनायनि आरो मोनसे इम्पर्टेन्ट स्टेपा जाबाय मा आं नोंथांमोनखौ बुंनाया मोनसे स्वरखौ लानानै बाखिखौ नोङो आकारजों खन साप'ज सा बे पारफेक्ट मुरकिनि प्रेक्टिस दे सा रे गा सा रे गा मा रे गा बिदि मा पा दा नि सा नि दा पा मा गा रे सा बिदि नोंथांमोना बेखौ प्रेक्टिस खालामबाय थाबानो जाबाय बे मोनसे थांबाय आरो मोनसे जाबाय जोङो बेखौ राग यमनाव बांसिन मोनो दे एग्जाम्पल पा रे नि रे सा बे पा बेयाव हाबना दोङो पा मा दा पा बे मोनसे मुरकि स' बिनि आङो बे मुरकिनि अलंकार नोंथांमोना दायो खोन्थागोन नोंथांमोना बेखौ मोजाङै सोलोंनानै लिरनानै लाब्लानो जाबाय अके पा मा दा पा अब्ला जों सायाव फैब्ला मा जागोन सा नि रे सा बिनि अलंकारा नाय सा नि रे सा बे रे सा गा रे मा गा पा मा दा पा नि दा सा नि रे सा नि दा सा नि दा पा मा दा पा मा गा पा मा गा रे सा नि रे सा बे जाबाय बिनि सिम्पल अलंकार जों दायो मुरकियावथ' जोङो बिदि खना ना मुरकियाव एसे बेलेग खनो जेरैबायदि सा बिदि मुरकि खनो नङा होमबा दा जों बेखौ सा नि रे सा गा रे मा गा पा मा दा पा नि दा सा नि रे सा सा नि रे सा बिदि खनो सा नि रे सा नि दा सा नि दा पा नि दा पा मा दा पा मा गा पा मा गा रे मा गा रे सा नि रे सा ओके
बेखौ हाबाय बेखौ हानायनि उनाव बिदि खन आगारजों खन ओके आं नोंथांमोननो बुंनाय बायदियै प्रेक्टिसखौ बेफोरबायदि हानायनि उनाव मोनसेल' सरला बाखि आखारखां सा सा रे गा मा पा धा नि सा सा नि धा पा मा गा रे सा आसा खालामो नोंथांमोना मुरकिखौ मोजाङै बुजि मोनबाय बेखौ नोंथांमोना लिरनानै लाबोनानै जाबाय अके बिनि उनाव जों दायो लास्ट मिन्टनि सायाव सावरायगोन स' मिन्टखौबो नोंथांमोना अलरेडि खोन्थाना दोनदों हा बिनि आं नोंथांमोननो अलंकार नोंथांमोननो आं खोन्थानोसै हा मिन्ट माने जाबाय खेबसे बुंबावनि मिन्ट माने जाबाय मोनसे स्वरनिफ्राय जेब्ला जों मोनसे स्वराव हा गुबुन मोनसे स्वराव बारो अब्ला बे गेजेरनि श्रुति एबा स्वरखौ टाच खालामनो थाङो साप'ज सा रे नङा होमबा सा रे रे गा गा मा मा पा पा धा धा नि सा बे सा रे रे गा गा मा मा पा पा धा धा नि सा बे अलंकारनि बियो मेन प्रेक्टिस दा मेन प्रेक्टिस खालामनायनि मोननै मेथड दङ मोनसे सा रे माने सानिफ्राय रे सा रे साखौ लांनानै रे थांबाय खायसे मा जायोनाय आरो मोनसे स्टेपा जाबाय सा रे रे गा माने मोनसे स्टेपा मा जाबाय जाय स्वराव नोङो बारगोन बे स्वरनि नामखौ लानानैनो बारनाय जायो बेनिफ्राय आरो मोनसे दङ सा गा रे मा गा पा मा दा पा नि दा सा हा सा गा रे मा गा पा मा दा पा नि दा सा सा दा नि पा दा मा पा गा मा रे गा सा बे अलंकाराव माबोरै मिन प्रेक्टिस खालामनाय सा गा रे मा गा पा मा धा पा नि धा सा सा धा नि पा धा मा पा गा मा रे गा सा बे मोननै अलंकारखौ नोंथांमोननो आङो खोन्थाबाय आं दायो आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै बुजि मोनबाय आंनिफ्राय मोनसेल' रिक्वेस्ट नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला बा आंनि भिडिअनिफ्राय सोलोंनो हादोंब्ला नोंथाङा लाइक कमेन्ट खालामा मिथिया खिन्थु नोंथांमोना शेयार खालामनानै हो जाहाथे बै उन्दै गथ' जाय सोलोंगासिनो दङ बियो बे भिडिअनिफ्राय बे खटका मुरकि मिन्टनि अलंकारखौ लिरनानै लानो हायो आरो मोजां सोलोंनो हायो अके थेंक इउ